आंनिफ्राय एसाबाव आङो कसुगाव ब्लकनि सासे लंपेन्टमोन आङो 2024 जुलाइआव रिटायार जाबोदों प्रमद बाबुनि सरकार सालायनायावबो थिग मोनाखिसै दिनै नुनो मोननायनि गेजेरजों दिनै बिपिएफआनो सब किसु खामानिखौ मावनाय जादों गोदोथ' जोङो लामा मोनसेबो मोजां गैयामोन दालां मोनसे मोजां गैयामोन माबा मोनसे साइकेलानो थाङोमोन नामा साइकेलानो थाङामोन दिनै इउपिपिएलआ मा मावदों जेबोथ' मावाखै दा फारागा बेनो दा इउपिपिएलआ जोङो डाइरेक्ट मोनो इउपिपिएलआ जेबो मावाखै बर' बाबुआ दिनै साख्रि मोननो हाया बेहा अथ'रिटि गैया बेखौ जोङो प्रमद सारखौ जोङो नुहुरनो मोनदों जोङो सुबिदार पियन बादिसो नोंखौ सासे कर्परेट पियन बादिसो बाहायदोंना सुबिदार बादिसो बाहायदोंना बिथां हाग्रामानि बिथांमोन जे मावनांगौ खिनि दंमोन बेखौ गोदो गोदायनो हाग्रामा सारानो मावबोजोबदों दिनै स्कुल कलेज नानानथा रोखोम अफिस बायदिसिना रोखोमनि गेजेरजों बेसेबां दाथ' जोङो फेरेंगाखौ नुदों माबा बर'फोरनि न' माबा सोरबा बागानफोर बागान खालामनानै रायजो जानायखौबो नायनो हायियाव बिसिनि बागानफोरखौबो एरखांनाय प्रमद बर' सारनि आमोलावथ' दा इउपिपिएल सरकारावथ' जों फैनानै लोगोसेनो नुनाय हिसाबै माथो बबेबा धुबरी बबेबा सिलिगुरि बबेबा बरपेटा बबेबा नलबारि बबेबा गुवाहाटि बेफोरनिफ्रायसो माथो बिथाङा कन्ट्राक्टरफोरखौ बा साप्लायारफोरखौ माथो जों लाबोनाय बा मावनायखौ जों नुनो मोनदों बेफोरखौ दा प्रमद सारनि बादिया मा खालामो दा नोंथाङा नोंथांनि उदै थाइसेखौ नायखो मा रायजो राजाखौ नायखो जोंथ' दिनै बिथांमोननि सुइजारलेण्ड बानायनाय होननाय जिनिसखौबो जों नुदियाखैमोन जों सानाखैमोन जों सिमाङावबो जोङो नुवाखैमोन दिनै मोगथाङावबो गैलिया बे करपसनाथ' थिगैनो दङ नंगौ सैथो खोथा बेखौ गोबां पार्सेन्टेज लानानै बे लेखाखौ दिहुनथायनि गेजेरजों नानानथा रोखोम खोथा बुंनानै बिजनेसखौ बिथाङानो दिनै करपसनाव खोख्लैदों दा गतिके बिथांखौ जोङो बिनि सायाव जोंहा जोबोद बिश्वास गैया गतिके आं बारा बुंनो साना गतिके बिजनेसखौ आइ आफा रायजो राजाफ्राबो गोबाङानो मिथिगौ